गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। आंनि मुङा प्रिति ब्रह्म, डिस्ट्रिक्ट चिरां, गामि बिजनी मख'नागुरि। खन्थाइ बिबार इउटुब चेनेलआ होनाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आङो बाहागो लानाय जाबाय। आंनि खन्थाइनि मुङा जादों आंनि अनजालु। आङो दानिया खन्थाइखौ आवरायलांनोसै। अ दाउखौवौ, हैदो नों रादाब आंनि अनजालुनो। सानखि हर उसुखुथु गोसोखाङो आं नोंनि अननायखौ, नोंखौ मोनगोननि मिजिं लानानै। थि लामाजों आगान सुरब्लाबो समनि फाखनाव बारजों बुखार जादों। गोरबोआव थिनानै दोननाय अननाया मोदैनि बानाजों सिलिंखार जालांदों। थेवबो बावाखै आं नोंनि अननायखौ, दाबोनो दं आं जिउआव थांनानै थार अननायखौ फोथांना लाखिनो। दा सान नों आंखौ फोथाय खेबस', जाफुंहोगोन आं जोंनि साननायफोरखौ। दान्दिसे नेथ' नों आं सौहैजासिम। अ दाउ खौवौ, हैदो नों रादाब आंनि अनजालुनो। एसेनोसै, गोजोन्थों।